Hi everyone, आं दिनै नोंथांमोननो उदालगुरिनि प्रेमियार कड स्टुडिअ'खौ देखायगोन। ओमफ्राय आङो दिनैहाय बे स्टुडिअ'आव फार्स्ट टाइम थांनो नागिरदों। मोनसे मेथाइ बानायनो नागिरदों माने आङो जेसेबांनाखि आंनि मेथाइफोर दङ गासिबो डुएट गोजा नालाय, ओमफ्राय आङो दायो ओरैनो हारसिंनि मोनसे बानायदों आरोना। ओमफ्राय बेयावहाय भिडिअ'बो फैगोन बे माबानि संनि। ओमफ्राय लोगोसे आं नोंथांमोननो स्टुडिअ'खौ देखायनोसै दिनैहाय, बेखायनो नोंथांमोननि थाखाय भिडिअ लाबोना फैनाय जाबाय, भिडिअ'खौ लाबोनानै फैबाय। ओमफ्राय नोंथांमोनाबो थांनो हागोन बे स्टुडिअ'आवहाय, खाथियावनोखा नालाय, उदालगुरि टाउनावनोखा नालाय, ओंखायनो आङो बे भिडिअ'खौ बानायदों आरोना। नोंथांमोनाबो जाहाथे माबाफोर मोनथियाब्ला जेनेबा इउटुबाव नायनानै मोनथिनो हानाय बायदि आङो बे भिडिअ'खौ लाबोदों आरो। नोंथांमोना प्रेमियार कड स्टुडिअ' होनना होबा डाइरेक्ट नुनायनि लाबोदों आरो आङो। स' बिदिब्ला भिडिअ'खौ नायलांबाय थादो। स' बिदिब्ला आङो देखायनोसै स्टुडिअ'खौहाय माथिं दङ, बहा दङ, बबेथिं दङ, नोंथांमोना नायलांबाय थादो। बिदिब्ला थुदो। फाइनालि जोङो दायो उदालगुरियाव मोनफैबाय। ओमफ्राय बे बिल्डिंनिखौथ' मिथिखायो, बे बिल्डिंखौथ'। बे बिल्डिंनि नेक्स्ट बिल्डिंआवनो बेनि एन्जर गुदुंथा माथा गोनाङा, बिथिं जों हाबलांसो दायो। ओमफ्राय नोंथांमोना नायदो, बिदिब्ला थुदो, नायनोसै माबायदि। थांबाय दायो, थांगासिनो बे एन्जर गुदुं बायदिजों। ओमफ्राय बेयावहाय ओरै लेफ्टजों हाबनोसै जोङो, राइटजों हाबबा मा जागोन नाथाय मिथिला, जिखुनु लेफ्टजों हाबबाय आरोना। गिदिंनोसै खनसे। कम्पिउटार क्लास जायो ओमफ्राय नै हेलौ Yeah. 1, 2, 3, go. स' बेनो लोगोफोर प्रेमियार क'डआ नै माबायदि नाम गैथ'आ आरोना, दायो जागोन लासैनो बिदि बानायगासिनो आरो सिङावबो बानायबावगोन। नोंथांमोनाबो गोसोब्ला थांनो हागोन खननो, दानो समखा।